बोरमाखौ बोरै गाबज्रियोमोनलाय बाजै? बोरमाखौ? ओं। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअनि गेजेरजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। आरो सोरबाफोर लोगोफोर गोदान नायसनबायदोंब्ला आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब, कमेन्ट, शेयार आरो लोगोसे लाइक होनानै गालांदे लोगोफोर। थ' बिदिब्ला नोंथांमोनहा बयबो एसे सापर्ट खालामनानै होलायदो आरोना, नायनानै होलायदो दे। जोंहा लामा लामा बेरायबाय दसे। अमा बारियाव माथो सासे दोनखुमायो नै। अमा आदार होदों ना मादों? हाथाय जिग' मावबाय था, दांबाय था। बिबारा बारहांबाय माबाया, मोखोना बिबारा। देवल फुजा फैनोसैनो। गामिनि लामायानो लाजाया नायलाय, अयथासार माबा दं आरोना, गारि खारनायजोंनो हाद्रि फुल्ला फुल्लि जाजोब्बाय। सेस माबाजोबो, सारफावजोबो हाद्रि लामाया। 19 थारिख होनदों नामा? 19। बोरमा दोस्लायनोसै ना? बोरमा दोस्लायनोसै, खानाय खानाखै आं खुंख्रंथार। होमबाबो साइस नुथारदों। साइस नुखायो, गन्थं गोलावजों गन्थंआनो बुंनाङा। जों गामिनि लामाया नै बालायैनो दं दाबो इयाव। गय ओरैजाय माबा दंजोबो नै मन्दिर फिसा। ओरैबो थांबाय लामा बालाबारिथिं। बांगिलिवा बिबारनो बियो नै जा बरिया बारबाय। मोजां नुथारो बिबारखौ। माबेसे हगारखो होनदों? माब्रै? माब्रै, गोरलै गोरलैजों माब्रै। माब्रै ना माबायानो हगारनाय जादों। फिसाबो दङ ना? बे साइसथार गुफुरनो। बोरमाखौ बोरै गाबज्रियोमोनलाय दे खिथालाय। बोरमाखौ बोरै गाबज्रियोमोनलाय बाजै? बोरमाखौ? ओं। बोरमा गाबज्रिनाय, बोरमा फिसाखौलाय? बोरमा फिसाखौनोथन। बिमाया ओमफ्राय? बिमायाबो। बिमाखौबो फिसाखौबो बिदिनो। फैयो दे लेंहरजोबलाय गासिबो बिदि। बिमाया माबा जादों, खोमा लादों। फैमारनो नागिरदों दा हनै गाग्लिब गाग्लिब जानाया होथारदों। आंखौ नुबा खारोसो। नायनाया नोंखौ। हगारना गालांसै। दा थांजोबगोन गावसोर ना न'आव? गावसोर हारसिं थाङो दा। जों थांफिनसै दुब्लि बारियाव फैनाया ना फोथारमोनलाय, फोथार बारियाव फैनायालाय? दुब्लि बारि फोथार। नालाय बिबारा बिराद मोजां नुखायो। बे एसे मोनब्रेबायना बिबारा, नैबेसो मोजांसिन। जा मोजांखा। नैहा मोनब्रेबाय गेजेरना, नैबेना मोनाखै मोनजायाखै। दे खनसे स्राय मेथाइ खनलाय बाजै। आं खननो रोङा। मेथाइ खन, दोंसे खनलाय। मा मेथाइखौ खननो नोंलाय? मारैमोनलाय? माबायाव बेहालाय मा बिफां जालायखो नायलाय हनै। बियो? माबा दंजोबो नै, जा गोलाव गोलाव फिथाइ। मा अमानि दौग्रायालाय माथो आगोरसिथा ना मा? आगोरसिथा। आगोरसिथा। फै थांसै। खोमसि नुफैबाय नै बेहाय। गामियाव आलासि जाफैदों नै जोंहा। ओमफ्रायो बाजैजों बोरमा लायनायाव थांफाबाय आरोना आङो। अबाव थाङो नोंसोरो? मामि? आयौ बिब' बिनानाव लोगो मोनबाय दिनै। गय खननो नागिरदों। गय खननो? बैहाय? दा फाननांगौ जोंहा। मा गाबोन माबायाव लांफा दे, h4u गोदानाव। माखौ? गय। दे गेलेलाय नै। गामिनि गोरलैफ्रानो जोंना। दे गेलेलाय। बिसिनाव गय खनग्रोदो, दायो थांसैबा जालांदो मा। गेलेला हरलायसै, हरलाय आं एसे जोनायनो। आयौ मोनहाला दा आङो। नोंसिना स्कुला माला खुलिगोन आजा? होलाय ना होलाय।
ओमफ्राय मानो इदि गरमाव माबाखौ लाखो आंबो रोङोथ' जोनो फैदा फैदा माबार थांसै ओंखाम जाहैसै दे सोदो आयै सोरां बाबा बै दाग मानो दाग जाखो मोखाङाव नैबेहाय गोलावनो भिडिअखौ एसेयावनो आंबो दोननोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला बाय बाय